जि ख्रिस्टमास जोङो पालन खालामो बे ख्रिस्टमासनि पालन खालामनाया जाबाय जोङो दि मानसि हारि हिसाबै जों इसोरजों सोरजिजानाय ओमफ्राय जोङो इसोरजों सोरजिजानाय मानसिफ्रा जोङो इसोरजोंहाय खौसेथियाव दङमोन आरो बे खौसेथिनिफ्राय इसोर आरो मानसिनि गेजेराव जों आलादा जालायबायमोन। दा इसोरा जोंखौ खौसेथि खालामफिननो थाखाय बे आलादा जि जों जाबायमोन बेनिफ्राय जोंखौ खौसेथि खालामफिननो थाखाय बे गावनि सासेल' बिसा जिसु ख्रिस्ट'खौ हरदों आरो बे जिसु ख्रिस्ट'नि जोंनि जोनोम सान बे जोनोम सानखौनो जोङो ख्रिस्टमास बिनि जोनोम साननि मुङावहाय जोङो ख्रिस्टमास मोनसे फोरबो जोङो पालन खालामनाय जायो। जों बे स्कुलखौ 2020 मायथाइनि फेब्रुवारिनि 12आव गायसनजेनदों। दिनै बेयो सेकेन्ड इयार। दिनै जों बेयाव प्रि ख्रिस्टमास खुंनायनि खारना जाहैबाय बे स्कुल गोदान आरो बेयाव माने बे खुंनायजों जों बेखौनो बिलाइनो सानदों। बेयावनि लकेलनि मानसिफोरनो जों बेखौनो बे खौरांखौनो जों बिलाइनो सानदों जे 2000 बोसोर सिगां जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय फैदों आरो बेबादिनो जोंखौ पापनिफ्राय बोखांदों, बेबायदि सान्थि स्थापन खालामफैदों। बे सान्थि स्थापन खालामनायखौ जों बे गथ'फोरनि रंजानाय आरो बे एरियानि जोंनि मानसिफोरनि रंजानायनि गेजेरजों बे सान्थिखौ जों बुजायनो थाखायनो दिनै बे प्रि ख्रिस्टमासखौ जों बेयाव खुंदों। जोंना बेयो दासिम जोंनाव 70 दङ आरो बेयाव जों KG 1निफ्राय क्लास 3 सिम जों दा बेयाव माने क्लास लागासिनो दं। जोंहा एम दङ, बेयो जुदि जों स्टुडेन्ट मोनोब्ला जोंनि एमआ बेखौ गोजौ क्लाससिम लांगोन, खिन्थु मिनिमामब्लाबो जों माने क्लास 8 सिमखौ जों बेयाव खुंनो हागोन। जिसु जोनोम साननि बे जिसुआ जों मानसि जाथिया जों पापआव गोग्लैबायमोन। इसोरा मानसिखौ सोरजिनानै बेबादिनो मावा दाङा जाहोदोंमोन एडेन बागानाव आदम आरो हवाखौ। जेब्ला आदम हवाया पापआव गोग्लैबायमोन, इसोरजों रिलेसन सोमोन्दोआ मानसिजों बायफ्लेबायमोन आरो बेबादि इसोरनिफ्राय बन्सित जाबायमोन। इसोरा गावनि भाबबादिनि दारै मानसिखौ गावनियाव लांफिननो थाखाय बहुद सेस्था खालामदों, नाजाबोदों, खिन्थु हायाखै। बेनिखायनो जोबनायाव मा सानबाय इसोरा गावनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौ बे हायाव हरनानै बे जिसु ख्रिस्ट'नि दारैनो माने जोंखौ बासायनो बा गावनियाव लांफिननो सोमोन्दो लाफिननो थाखायनो दिनै बेबादि जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ जों फालिनाय जायो। प्रि ख्रिस्टमासआ जों बेखौनो फालिदों। जों बेहाय माने जोंना स्टुडेन्ट ओमफ्राय टिचारफोर दाब दाब जायगानिफ्राय दङ। जों खौसे बोसोरसे मानि थाबाय। दा जों बे ख्रिस्टमास आसोल ख्रिस्टमासखौ जों बयबो गावबागाव न'आव फालिहैगोन आरो जायफोर दिनै ख्रिस्टमास फालिया बिसोरबो दङ बे स्कुलाव, बिसोर मिथिया। दा बिसोरखौ मिथिहोनो आरो बेबादिनो मोनसे फोरबो खुंनो थाखायनो जों बे प्रि ख्रिस्टमासखौ फालिनाय जायो। जोंदि ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामो बेयो जाबाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान आरो बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम साना बिफा इसोरनि गिदिर अननायनि मोनसे फिथाइ। जिसु ख्रिस्ट'खौ बिफा इसोरा गावनि गिदिर अननायजों जोंखौदि खौसे खालामफिननांगौ, बे गिदिर अननायनि सिन हिसाबैहाय खौसे खालामफिननो थाखायहाय बे गावनि सासेल' बिसा जिसु ख्रिस्ट'खौ हरदों आरो जों बेखौ लानानैनो 25 डिसेम्बर जोङो बेयावहाय सेलेब्रेट खालामो। जोङो सेलेब्रेसनखौ जोङो अबजार्भ खालामनाय जायो। दा बेनिखायनो जोङो दिनैहाय बेयावहाय प्रि ख्रिस्टमास पालन खालामनाय जादों। बेयो जाबाय बेयावहाय जि मोनसे स्कुल दङ, बे स्कुला गोबां स्टाफ आरो स्टुडेन्टसफोर दङ। दा बियो गावबागाव न'आव थांनानै गुबुन गुबुन मोनसे मण्डलिफ्रावहाय बे फोरबोखौ खालामहैनाय जागोन आरो बे इसेबां बोसोर थानायखाय बा बोसोरसे थानायखाय बेयावनो खनसे ज' मोनसे बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोमाव जोङो रंजादोनि होननानैहाय बेखौ खालामनाय जादों। दा जोङो दिनैहाय बेबायदि मोनसे प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामबाय आरो फैगोन 25 डिसेम्बर बे जों जेरावहाय जोङो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानावहाय जोङो रंजायो, बेयावबो जोङो बयबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि मुङावहाय बयखौबो सिगां जेरैबायदि खौसेयै रंजायोमोन बेबायदिनो गोसो खुसि सान्थि लानानैहाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोमाव जिसु ख्रिस्ट'नि जोनोमखौ नाजावनो आरो पालन खालामनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। थांनाय बोसोराव जोङो बे
बोथोरनि माखासे समायसायावहाय जोङो बेबायदि गाजा गोमजायै जोङो पालन खालामनो हायाखै नाथाय जोङो देग्लायहाय जों आसा खालामदों जोङो सिगां बोसोरफ्राव जेरै रंजायोमोन बेबायदिनो गाहामै जोङो पालन खालामफिननो मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों।